गिबि गिबियावनो आङो नैबे जिथु ट्रेडिं एप YBY फान्ड बिनि सोमोन्दै आं एसे फोरमायनो सानदों। YBY नि सायाव मोनसे क्लियारिफिकेसन लाबोदों बिथां मिथिंगा नार्जारिया, जाय बिथां मिथिंगा नार्जारिखौ दिनै गोबां ससियेल मिडिया आरो निउसाव खोथा बुंदोंमोन। बिथां मिथिंगा नार्जारियानो गहपुराव बे YBY एप्सखौ लाबोदों होननानै बयबो सावरायलायदों आरो माखासे निउसफोरावबो बिथांखौ बुंदों DOI 365 आवबो। दा बिथां मिथिंगा नार्जारिया गावनि बुंनांगौखौ जि क्लियारिफिकेसन बेखौ दिनै होबाय, बेखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेनि सायाव मा बुजियो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय जासिबाय। आंनि मुङा मिथिंगा नार्जारि। आङो नैबे दा सोलिबाय थानाय जिथु ट्रेडिं एपनि भाबु जिथु फेक बेनि बेलायाव जिथु आंनि सायाव इलिगेल मोनसे एलिगेसन लाबोगासिनो दं दि आङो आंनिनो फरायसाफोरखौ बे माबायाव लाबोदों होननानै बेखौ आङो एसे फोरमायथिनो सानदों। गिबि गिबियावनो आङो नैबे जिथु ट्रेडिं एप YBY फान्ड बिनि सोमोन्दै आं एसे फोरमायनो सानदों। बेखौ आङो गिबि गिबियावनो फेसबुकआव मोनसे पस्ट मोनदोंमोन, जाय समाव गोबां एपफ्रा ट्रेडिं एपफ्रा सोलिगासिनो दंमोन, जेरै CLS, बाजाज बे सोलिफुबाय थानाय समावनो बेखौबो लोगोसे आङो फेसबुकआव मोनदोंमोन। बै समाव बेबायदि नागिरफुनाय समाव आं बेखौ मोननायलाय बेखौ आं नायनायनो होननानै पस्टखौ एसे लिंकखौ थुनायाव हजोंनिफ्राय मोनसे आंनिसिम रिप्लाइ फैदोंमोन, बेखौ नोंथाङा मावनो हागोन मोजां होननानै, मोनसे आमेरिकान एप होननानै। जेब्ला बेखौ लिंक खालामो अब्ला बिथाङा सोंदोंमोन नोंथाङा बले एसे एक्सट्रा आर्निं लुबैयो नामा होननानै। आङो जेब्ला एक्सट्रा आर्निंखौथ' बयनोबो नांखागौ, बे हिसाबै आङो होननायाव आङो माने बेखौ थाबैनो आजावाखैमोन। आं लासैनो बेखौ नायनानै उनाव जेब्ला आङो लिंकखौ थुयो अब्ला बेनिफ्राय माने मोनसे रेफारेल कड फैयो, जाय रेफारेल कडजों आं बेखौ हाबनो हायो। बे रेफारेल कडखौ थुखांनायनि उनाव बिथाङा गुबुन सासेनो फरवार्ड खालामना होयो, माने ट्रेडिंखौ बोरै खालामो। लोगो लोगो रेफारेल कडखौ हरखांनायनि उनाव आङो बे माबाखौ जिथु पस्ट बेखौ आङो स्क्रिनशटबो खालामना लानो माने गोसोआव फैयासै। बे दा आंजों माने आं बेखौ दा नागिरबा मोनफिनासै। खिन्थु दा आंखौ बै माने जिथु जाय पस्ट होग्रा बिथाङा बै माने YBY नि सासे गुबुन सासे माबाजों माने सुबुंजों आंखौ जइन खालामना होयो। बिथाङा आंखौ बोरै बे ट्रेडखौ बोरै अपारेट खालामो बेखौ फोरोङो। बे फोरोंनायनि जाहोनाव आङो माने बेखौ रोङा, माने बे एपखौ माबोरै अपारेट खालामनांगौ बेखौ रोंनानै आङो लासैनो सानथामसोनि उनाव 6 फेब्रुवारियाव आङो बेयाव जइन जायो 600 रां होनानै। 600 रां होयोब्ला 200 रां बारायफायो, गासै 800 रां मोनो। 800 राङा हरसेयाव ट्रेड जानायनि उनाव 36 रां मुलाम्फा जायो, हाबो वालेटआव। बा 36 जों बै 800 जों 836 राङा वालेटआव जमा जाफैयो। थिग बिनि उननि हराव आरोबाव 8 बाजियाव हरनि 8 बाजियाव माने आरो ट्रेड जाबावनोसैलाय। बे ट्रेड 836 रांनि सायाव माने बिनिफ्राय 6% ट्रेडिं जायो आरो माने बिदिनो प्रफिटआ सानफ्रोमबो एड जालांबाय थायो, वालेटआ बांलांबाय थायो। बिनिफ्राय खोन्थाहरबाय मा बे मिनिमाम उइड्रला 300 रां। 300 रांखौ आंखौ बख'नोबो थिननायबाय, आं बख'नायबायबो, बे लोगो लोगो अट'मेटिक आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैदों। बेखौ नुनानै आङो लासै सप्तासेनि उनाव आंनि अनजालि बिसिनो आङो बेखौ सिरि सिरि बिनि मबाइलाव आंनि लिंकखौ बारहोनानै माने जइन जाहैयो 600 रां। 600 रांनि आंनिनो रांजों आङो 600 रांखौ जइन जानानै बेयावबो 800 रां जमा जायो आरो आंनि वालेटआव 600 रांनि 15% 90 राङा आंनि वालेटआव प्लास जायो। बिदिनो राङा थाबैनो बांनायखौ नुनानै आङो माने
न'नि बिबोनांफोर दङ बिसोरनो लासै लासै सप्तायाव सासे सोलांनानै बांलाङो आरो बिनिफ्राय न'खरनि मानसिया बिदिनो एसे एनै बांलांनायजों माने बांलांदों आरो बे बिजनेसा। दिनैनि समाव जे नोंथांखौ ओनसोल नाङैनो जे सारा आसामाव सावरायबाय थादों बे एप्सखौ गोबां मानसिफोरखौ माने इनभल्भ जाहोदों, साख्रि आवलाखौबो गाराखै, सोरबा समाज सिबियारिखौबो गाराखै। दा बेनि बेलायाव मा क्लियारिफिकेसन होनो सानदों नोंथां? आंनि न'खरनि बिबोनांफोर आरो न'खरनि बिसिफोरनोल' होदोंमोन। खाथि खालानि असुंलागो न'खरनिफ्रा आंखौ लासै लासै मिथिलांदोंमोन। माने मा बेलाय होननानै खालामनायखौ नुनानै गावसोरबो बे समाव 600 रांल' नालाय 600 रां दं, 1500 रां दंमोन। बिदिनो मा नुनानै नायनायनो होननानै लानायदोंमोन आरो जिहेतु 600 रांल' नालाय। आरो बे समाव गुबुन एपबो सोलिखादोंमोन जिहेतु जेरै CLSफोर सोलिगासिनो दंमोन आरो बाजाजफोर सोलिगासिनो दंमोन। दा बेफोरखौबो माने लासै लानानै बेखौबो बिथांमोनहा लानानै नायनायनो होननानै लानायखाय आरो नंमारगौ रांफ्रा बेंकआव फैमारदों, माने पकेटाव जामारदों। बेनिखायनो बिथांमोनहा लासै लासै स्प्रेड जालांबाय। दा बिथांमोना सोरनो हैदों, माबायदि बुजायदों बेखौ आं मिथिला आरो बे आंखौ लाफानानै बिसोर मावाखै। बेबायदिनो बिसोरो बुजायहैनानै बे YBY फान्डआ लासै लासै बांलांनानै दिनै फेब्रुवारिनिफ्राय आगष्ट दानसिमा फाक्का बे सोलिबाय थादों आरो बिदिनो माने आङो एसे रां मोननो हादों आरो रां मोननायजोंनो आङो गुबुन माने हाबनो गोसो जानायखौ आंनिनो रां होनानै सोनाय जादों। बेखिनियानो आरो समाव गुवाहाटीयाव जितु पाब्लिक गेदारिं आरो लोगोसे दाब दाब जायगायाव पाब्लिक गेदारिं आरो अफिस बाहायनायनि सायाव नोंथांमोनखौनो होननानै दिनैनि समाव गोबां सुबुंफ्रा सावरायबाय थादों। बे समाव बेनि मा बुंथिनो सानो? आं सासे फोरोंगिरि, आं सासे बिगियान फोरोंगिरि। आंहा दायथ'आ बेनिख्रुइ बांसिन फरायसालियावसो। बेनिखायनो आंखौ बे माबानिफ्राय बोखारना दोनखादों कम्पानिया। आं खोन्थाहरखादों आं सासे फोरोंगिरिसो, आंखौ गुबुनखौनो माबाजों आंजों लोब्बा दाला होननायखाय आंखौ लाफाखायाखै। बेनिखायनो बिनि सायाव आं जेबो बुंनांगौ गैया आरो आं जेब्ला स्कुल बन्द समाव जुदि माबाफोर फाथियोब्ला आं थांफायो। खिन्थु माबोरै फाथियो, माबायदि एरेन्जजों फाथियो, एरेन्जमेन्टजों आं बेखौ मिथिया। आं नुजायोल' आरो माने गोजौनि खावलायनाय बायदि। नोंथाङा गावनि फरायसाफोरखौबो सोदों होननानै बुंदों, बेनि सायाव मा बुङो? बेथ' नंखाय। आंनि आन्दाराव नायोब्ला दाबो L1आव माखौ नायोब्ला आंनि सिङाव रावबो फरायसा गैया। नोंथांमोना नायनो लुबैयो आं बेखौ फोरमायनो हायो, खोन्थानो हायो। दाबो स्क्रिनशट दङ आंनि सिङाव सोर दङ। आरो न'खरनि अनगायै लोगो सानैसोनि अनगायै रावबो गैया। पाब्लिक गेदारिंनि थाखाय माखासे रांफोर फैयो, साथा फैयो बा फ्लेक्स बानायनायनि खोथा गोबां जायगा सावरायबाय थादों। बेनि सायाव मा फोरमायनो सानदों? बेखौबो कम्पानिया माने गोजौनिफ्रायनो हरखायो। बेनो जोंनि माबायाव हरो एकाउन्टआव, बेखौ खामानिखौ मावो होननानै बिदिनो एजेन्टफोरखौ जायफ्रा सोलाबो बिसोरनि एकाउन्टआव फैसाखौ सोनानै हरो, बेखौ मावहोयो आरो बेखिनियानो आरो दा माने जोंनि माबानिफ्राय इउजारफोरनिफ्राय रावखौबो रां बाहायहोआखै, जे माने स्पेसियेलि आं बाहायनो मोनाखै आरो बिनि थाखाय हजोंनिफ्रायनो हरखायो आरो माने कम्पानियानो हरखादोंमोन आरो बियो। नोंथांनि मिथिनायाव बियो जितु YBY ट्रेडिं एप्सआ माबे जायगानि होननानै नोंथां? स्टेट अफ कलरेड', बियो साउथ आमेरिकानि। बेयाव जिनि बे जायगानि माबानि मुङा जितु सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि अफ कलरेड' स्टेट, बिथाङा बेयाव साइन होनाय दङ। बिथांमोनहा लिगेल डकुमेन्ट दङ। बिसोरो मोनसे ब्लकचेन मा होनो बेखौ टेक्न'लजि, बिथांमोना बिजनेसखौ खालामनो हागोन बिदि होननानै सार्टिफिकेट दङ आरो जोंनो गथायहरदों बेखौ। गोबां सुबुंफ्रा गहपुरनि माबेबा मोनसे खनायावनो बे एप्सखौ बानायदों बा गुबुन मोनसे हादोरनिफ्राय लाबोनानै दिनै गोबां रायजो राजाखौ गोदाव सोराव खालामबाय होननानै सावरायबाय थादों। बिनि सायाव नोंथाङा मा क्लियारिफिकेसन होनो सानो? बेफोरबायदि एपखौ बानायनो हायो होननानै जोंनि बेफोरबायदि जायगायाव आं हायो होननानै साना। जोंहा बेबायदि सफ्टवेरनि जेबो नलेज गैया। बेबायदि बानायलायनो हानाय सोरबा दङब्ला आं मिथिया, खिन्थु आंहा बेबायदि जेबो नलेज गैया आरो आंहा बिदि गोजौनिजों वाट्सएप मेसेजनि अनगायै जेबो सम्पर्क गैया।
आदसा नोंथांखौबो बा नोंथांमोननि जि गोजौ लेभेलाव थानाय जिथु YBY ट्रेडिं एप्सनि माखासे सोद्रोमाफोरखौ रायजो राजाफ्रा सावरायबाय थादों खना खनला दिनैनि समाव बा सिगां समनिफ्रायबो जिथु एडमिन पावाराव माखासे नोंथांमोननि हान्जाया सानैसो जिथु टप लेभेलाव थानाय बिथांमोना माखासे पावार दं बा आखाइ दं होननानै बुंबाय थादों बेखौ नोंथांखौ माबोरैहाय बे WhatsApp जिथु एडमिन पावार मोननो हाखोबा बोरै बिनि सायाव एसे फोरमायगोन नामा? बे ग्रुपखौ जोंखौनो दाहो क्रिएट खालामहोग्रोदों कम्पानिया। नोंसोर क्रिएट मोनसे खालामदों ग्रुपखौ। दा ग्रुपखौ क्रिएट खालामबाय, खालामनायनि उनाव बेखौ जोंखौ एडमिट फाथिबाय गावसोरबो थाफानानै। गावसोरखौ उनावसो बेखौ एड खालाम, बेखौ एड खालाम, नैबे नाम्बारखौ एड खालाम होननानै जोंखौ खालामहोयो। बेनि उनाव बे WhatsApp जिथु सिगनेल ट्रेडिंआव बेखौ आंखौ सानसे समाव बिसोर एडमिन खालामबाय। आंखौ माबा होनो हानाय माने खामानिया माबा जाथों होननानै। एडमिन होनायाथ' मोनफ्रोमबो WhatsApp ग्रुपआवथ' एडमिन होनायाथ' गिदिर बाथ्रा नङा। जोंबो मोनसे ग्रुप